셀럿 다원 이게 파리 저도 생크랑 아동 선한 거예요. 이거 지니 바난 보니 소문도 기사 실래네. और यो बानान दंगो नराव गाहामखौ नायनायदि कायथा रं खलायगै रजाक कसाक गुफुर गोख्रां गोख्रां बोलते कसम गोख्रां स्काई कालार बुलुटा इगे बोनि कायसे कायसे मिनिं दंगो सिनि टीपीएफ फ्लेग नामानि ब एरें एरें या कायसे कायसे नि मिनिं दंगो आनि बंग ओ मिनिं न जों जत टीपीएफ फायखाबा सियानि नाङो कुसुक जरातै बो मारि दं बानाननि जे फायदि जों पहिलाव याफां सिनि थांलायनाय पहिलाव हमके कसाक बनि परै कसार हमके कुफुर बुसुगो हमकेनो जिता साकागो हमकेनो स्काई कालार पसं गोख्रां जे फायदि जों गाबो कसाकनि मिनिं न खोनालायनाय कसाक खांके थैबो हङै मानो दै संग्रामबो हङै मानो इनके ताबाव कसाकनि मिनिं इनके थिक बहायनो जों बे गायसा अरनिगो बुसि मानो मेन इनके टीपीएफ चबा खायनाय हानि बां पुइलावो जों संग्राम खायनानै थांखो कसाकनानो जों पुइलावो संगो जिता संग्राम बा कसाक इनके सुदु जों अर कायसा नाया जेकुनु निरक सारा वालो नाय नाय खांखे कसाक जेमन लेलिन बात संरुनो जों नुगु कसाक खांखे आबो सबा कतर आनि बां बनि बिसिकै जों कसाक मारिनो मानाल कसाक निंके बहाय किन्तु कसाक जे जों नामानि बनो जत बरक रौनि थानिगो जों अमहाय बानानदोंमोन नुगिया हायफोन टीपीएफ निंके कायसे संग्रामबा जों कसाक न मानाल इनके कायसा गुफुर गुफुर इनकेनो गुफुर निबारो जागा मिनिं गोबां मा फायगो खा गुफुरबो हङै मानो शान्ति पीस टीपीएफ तो शान्ति नायनाय मथा हानि बांसि वी वान जास्टि वी वान पीस रङि जों होया देबा गुफुर हानि बाङै निरक नायनायदि अर कायथानि बानाननि बिसिङो सानो जतनिसाय गोसानि गुफुर ब कतरखौ निराव गाहामक तो वान सवै नाया दंनायनि बाक्सा गुफुर माने कुवार बुखा कुवार बो हङै मानो बेलाय खा गाहाम हानि बाङै टीपीएफ के एक नम्बर खा गाहाम इनके अबो हायखेनो ब कायसे सिनि तिप्रा दफारक बेलाय खेनो खाबो गाहाम नायनाय के रेकर्ड दंगो सिनि तिप्रा दफारक हानि बां जों टीपीएफ रक गुफुर न मानागो इनके गुफुर जे सिनि चबा गोथां दंसाक पायासाक जे जों अ पृथिबीर दंसाकनो अ गुफुरनि मारिनो जों दैमा थांनाय हानि बाङै गुफुर इनकेनो जोंनि बानानो नामानि मिनिं के जों गोसार बनो निरावै मानाव केते कायसा बनि यागुलो इनकेनो कसम गोख्रां स्काई कालार अब इनकेनो सायमानो जों गोख्रां गोथां हनै सायमान बे कायसा एकदम सबुज कालार दंगो जेमन बुफां वाफांनि जे सबुज बो बहायनो गोथांनो इनके सिनि ताबो स्काई कालार जे जों नामानि बानान ब वासो उइनायके नों न खासाकाव जखन पृथिबी सृष्टि खायखांके जों बनि मारिनो बोसों न खासाकाव नायसाके नुबैमाना जे पृथिबी कमायासाक आबो गोथां दंनाय आबो गोथां कसम गोथांनि मिनिंके बहाय इनके जों गोथांनि चबा खायनायबा जों अ गोथांनो जे सिनि संग्राम पायासाकनो जों नारकनाय इनके अ हा सिनि हा
sini ha ke sini sason umahai khlaigi sini dofaro kusung kusung 184 kings keplai khlaigi je जों singjak phaimani sini oha sakawo boni bangai tpf phaine hairom pika जों buinisai alka oha sini ha ke sini sason mangnai nei tei 70 bosor hain hai buini dofa bai satokjak mani yagulo pana जों sagui manka boni bangai जों o posong kukrangno teusia sini banano manago dani humale jotto saimana ha bubagrani hingke o bubagrana sason khainai hinai ani bangai जों salai tongo o ha sini hingke जोंनि sason ma khainai boni bangai tpf o sason khaigani bangai posong kukrangni meaning no manago boni bangai जों जुग-जुगनो जे सिंनि सभा कप्लाय इंगेसाय जों बनो सभा खलायगिनि थांनाय जे कप्लाय इंगेसाय गेते आसु बैपाया सिनि बानानो तै बुतंख अरो जागावनि रखनायगि नाय माने बाहांके नायगि अरो नियो सुदु फ्लैग सिनि बानानि यागुलो किटिं के रजाक दङ अरो कायसा मार्का दङ त्रिपुरा मानचित्र Kupur ke jita kupur oh singgor mang ni hai ke yang masa mukhang na haja boni kesaro sini oh haste ni je map mancitra dong kau mancitra no tani bangai yang masa singgor hai ke na hai mana lang mala bo ongke kaisa Tripura hano je masa winai ke tabo bolong rogo joto ni sai apply ku bolong ni rajang khang ke seba jeng joto sai mana ma pori boi rogo सिंह इनके आसुक शक्तिशाली पशु जंतु नि बिसिंग सिनि सिंगर अंके आसुक के शक्तिशाली बनो पाइगि दे सप्लाई करै पशु बो बलंगो बहायनो बसि कायसा मांग नै खलायगै त्रिपुरा हास्तेन मरुगि तंगमानि जोंनो बो अफ्लेगन नो गाम खिनायनाय गाहायनि बांनि थिक बहायनो सिनि राज राजाराव 184 किंग्स रबो थिक बहायकेनो जखन पृथ्वी खाइ फैखंके जे 184 राजानि बिसिङाव जोंनोबो एबो दखल खायमे सिनो अहानो